गिबियावनो गासै जोंनि बर' रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आं नोंथांमोनखौ आंनि फिसा चेनेलावहाय बरायनाय जासिहरग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो आंनि भिडिअखौ नायगोन। दिनैनि आंनि नैबे भिडिअ फैनायानो जाहैबाय आं नोंथांमोननो आंनि गोसोनि मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों। नोंथांमोना मोजां मोनो गाज्रि मोनो बे नोंथांनि खोथा। आंनि दिनै गोसोनि साननायखौ माने गोसोनि बुंनो गोनां खोथाखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आंनि भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना गावनि बर' होननानै, गावनि बिनानाव होननानै, गावनि फिसा होननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन। दिनैनि बुंनो गोनां बाथ्रायानो जाहैबाय 100नि गेजेराव 50 बाहागोआनो इउटुब सालायो, गावनि रोंगौथिखौ दिन्थियो। गावनि गासै रोंगौथिखौनो जों इउटुब सालायनानै गासैबो सोरबा बर'यै बुङो, सोरबा हारसायै लाबोयो, सोरबा हिन्दी लाबोयो। गिबियावनो आङो बुंनो सानो जोंनि मानगोनां बर' इउटुबार आब' आदामोन, नोंथांमोनखौ आं फंनैसो खोथा आंनि गोसोनि साननायखौ बुंनो नागिरदों। बे खोथायानो जाहैबाय दिनै जों रन्जन दैमारि सारनि खोथा। दिनै जोङो गावबा गावनि खामानियाव गासैबो मुखुब जानानै थायो। नंगौ, बेबो सैथो। गाव गावनि खामानिखौ गाव गाव मावनांगौ, गुबुना सोरथो मावनो। दिनै आं बुंनो नागिरदों बेखौनो, जों गाव गावनि रोंगौथिखौ जों इउटुब चेनेल खुलिनानै जों दिन्थियो। नंगौ, बे सैथो, दिन्थिनांगौ गाव गावनि रोंगौथिखौ। गाव रोंगौथिखौ जुदि दिन्थियाबा रावबो सिनाया। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ दिनै बुंनो नागिरदों, मानगोनां जोंनि बर' इउटुबार आब' आदामोन, नोंथांमोना दिनै गावनि खामानिखौ मावनायनि गेजेरजोंबाबो 1 मिनिट सम लानानैबाबो बिथां रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ फंनैसो बा फंसेबाबो लानानै फैबा मोजां जागौमोन। बेखौनो आं आसा खालामो, बेखौनो आं बुंनो फैदोंमोन। लाजिनाय गिनाय बेखौ दोनथ', गावनि रोंगौथिखौ जों दिन्थिनो हायोबा सार रन्जन दैमारि सारनि खोथाखौ जों मानो लाबोनो हाया। 1 मिनिटबाबो जों लाबोनांगोन, जों बर' होननानै लाबोनांगोन। बिदि जों गासैबो जों जुक्ति थाबासो जों सारखौ मोननायनि आसा दङ। जों गाव गावनो खौसे गैयाबा जों मोननायनि आसायाबो बुहुत खम जानानै दङ। बेनिखायनो आङो आंनि इउटुबार आब' आदामोन गासैखौबो खावलायबाय, आंनि बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा आंखौ गावनि बिनानाव होननानै, गावनि बिब' होननानै निमाहा होबानो जाबाय गासैबो। बेनिफ्राय जाय बिथांमोना फेसबुक सालायो दिनै, नंगौ बेबो सैथो, सालायनांगौ। दानि जुगा मबाइलनि जुग, ससियेल मिडियानि जुग। गासै जों गावनि फेमिलि, गावनि न'खर बायदिसिना फुजा होनायखौ जोङो फेसबुकाव हगारो। नंगौ, बेबो सैथो, हगारनांगौ, आं बेखौबो बाजाया। दिनै 80 बाहागोआनो जोङो फेसबुक सालायो। बेनि गेजेराव जोङो गावनि रोंगौथिखौ फेसबुकाव खायसे खायसे दिन्थियो। गासैबो जोङो बायदि बायदि फेसबुकाव हगारो। नंगौ, हगारनांगौ, बेखौबो बाजाया। दिनै बिथां रन्जन दैमारि सारनि थाखाय जों फेसबुकावबो हायोबा हगारनो नाजा। आदामोन, आब'मोन, मादैमोन, आदैमोन गासैबो जोङो रन्जन दैमारि सारनि थाखाय जों फेसबुकावबो लाबोनो नाजा। 1 मिनिट सम लानानैबाबो, बारा बाथ्राखौ नाङा, जोंनो रन्जन दैमारि सारखौ नांगौ। बेनिखायनो जोङो रन्जन दैमारि सारनि थाखाय जोङो 1 मिनिट सम लानानैबाबो फेसबुक, वाट्सएप बायदि गासैयावबो जोङो 1 मिनिट सम लानानैबाबो फैदो। रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै माबाफोर गोरोन्थि बुंबायबा निमाहा होथावै गोरोन्थि जादोंब्लाबो आंखौ गावनि बिनानाव होननानै, गावनि आंगो बर' फिसा होननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। बेखिनियावनो आङो आंनि बुंनायखौ